बे सरस्वती फुजानि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानगोन जे दिनै जि गोथार सरस्वती फुजा बे सरस्वती फुजानि गेजेरजों जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा नैबे 1 नं जुगिबेल इउएन एकाडेमिनि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोना फरायनायजों लोगोसे इसोर सिबिनाय आरो गावखौ फोथायनाय आरो इसोरखौ फोथायनाय आरो बिजाबखौ फोथायनाय बे जाहाथे सरस्वती बिमानि बोरजों बे अराय थागोन आरो बे थाबाय थाथों आं बेखौ मिजिंथिदों। बेनि गेजेरजों 1 नं जुगिबेल फरायसालिनि फरायसुला फरायसुलि इयुनाव जाहाथे साफा साफा सरस्वती बिमानि बोरजों सासे गेदेर सुबुं जाहैनो हाथों, जिउआव जाफुंसार जाहैथों बेखौबो आङो बिथांमोननिसिम मिजिंथिदों। दा बेनि गेजेरजों आं बुंनो सानगोन दिनै बर' बिजोङा गोबां रोखोमनि थासारियाव दिनै बर' बिजोङा गोदोसोनानै दङ। दा बे गोदोसोनाय बर' बिजोंफोरखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा हानायसेबां जोङो गामियारि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे जांख्रिखांनाय लाबोबाय थादों जे जोंनि बर' बिजोङाव फरायनांगौ आरो बर' बिजोङानो बयनिख्रुइ गोदैसिन जोंनि बिजों आरो बर' बिजोंजों फरायनानैबो जे जाफुंसार सुबुं जानो हायो बेनि बिदिन्थि गोबां दङ। दा बेखौ लानानै जोङो खामानि मावबाय थादों। दा जों आसा खालामदों बे इउएन एकाडेमि बा सरकारि फरायसालि बा गावारि फसंथाननि फरायसालिफोरनि गेजेराव जिबायदि मोनसे जोंनि गेजेराव मालाबा मालाबा फारागथि फैयो नंगौ, आरो जोङो बुंनो सानगोन दिनै सरकारि फरायसालिफोरावबो दिनै नांगौ बायदि बर' बिजोङाव थोजासे फोरोंगिरि गोबाङाव गैया। नाथाय जायफोर फरायसालिफोराव दिनै फोरोंगिरिफोर दङ बै फोरोंगिरि थानाय फरायसालिफोराव दिनै मोजां रिजाल्टआ दिनै फैनो हमदोंसै आरो दिनै फोरोंगिरि गैयै फरायसालिफोराव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा जथायै लोगो नांनानै फैबाय थानाय समाव थाबैनो बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननांगौनि थाखाय जोङो इतिमयधे जोङो आसाम सरकारनिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनिसिम जोङो खावलायनायनि गेजेरजों बेखौ मावफुंनो थाखाय जों खावलायनानै दोनदों। दा बे समाव आङो खावलायगोन बर' बिजोङाव फरायनायाव दिनै गावारि फसंथाननि जि फरायसाफोर दिनै जोङो जोंनि बिमा बिफा गारजेनफोरा मालाबा साननो नागिरो जे सरकारि फरायसालियाव हरोबा जोंनि फरायसाफ्रा जोंनि गथ' गथायफोरा मोजां फरायनाय नङा होननानै सानो। आङो बेखौ खावलायनो सानगोन गासै बिमा बिफा गारजेन बिथांमोनखौ जे सरकारि फरायसालियावबो फरायनायनि खाबुआ दङ आरो सरकारि फरायसालिजों फरायनायनि गेजेरजोंबो फरायसाफ्रा जाफुंसार जानो हायो। खालिबोल' जोङो फोथायनाय लाखिनांगौ आरो फोरोंगिरिफोरखौ फरायसालिखौ जोथोन लानाय नोजोर लाखिनायाव जोङो साफ्रोमबो गारजेन आरो रायजो राजानि दायथ' थागोन। दा जेरावनोखि गावारि फसंथान जे फरायसालि प्राइभेट स्कुलफोराव गावारि फसंथान जानाय लेखा बिथांमोना गाव गावनो दायथ' लानानै फोरोंगिरि थिसनो आरो फोरोंगिरिफ्रा नांगौ बायदि साबजेक्ट वाइसआव प्राइभेट स्कुलाव फोरोंगिरि थानायनि जाहोनाव दिनै जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरनि गेजेराव प्राइभेट स्कुलनिफ्राय गोबांसिन मेट्रिकआव पास जानायनि हारा बांसिन होननानै जोङो मिथियो। दा बेखौ जोङो खावलायनो सानगोन दिनै बबेबा जुदि सरकारि फरायसालिफ्रा दिनै उसुबिदाथार थासारियाव दिनै थानानै दिनै जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि इयुना जुदि खोमसि जायोब्ला बिनि जि दायनिगिरि बेयो जोंनि रायजो राजा बा जोंनि दिथागिरिफोरनि जागोन। दा बेखायनो आङो फरायसालिखौ जोथोन लानाय आरो बेखौ हानायसेबां जोङो आसाम सरकार बा जोंनि बिटिआर खुंथाय मानगोदान प्रमद बर' बिथांनिसिम आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' आरो आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा बिथांमोननिसिम जों खावलायनो सानदों जे बर' बिजोंनि जि जेंना फरायसालिनि जेंना फोरोंगिरिनि जेंना बेखौ थाबैनो फोजोबनांगौ आरो जोंनि फरायसाफोरखौ फरायनो थाखाय मोजां खाबु होनांगौ। इयुनाव जाहाथे जोंनि बर' फरायसाफ्राबो साफा साफा जाफुंसार फरायसा जानो हायो, सुबुं जानो हायो, डक्टर इन्जिनियार साइन्टिस्ट इन्जिनियार बायदि बायदि जाहाथे जानो खाबुखौ मोनो, प्रफेसार जानो खाबु मोनो, मोजां फोरोंगिरि जानो खाबु मोनो, मोजां आबादारि जानो खाबु मोनो। जाहाथे बेनि थाखाय जोंनि फरायसालिफोरखौ जोथोन लानो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों। आरो बे समाव आङो 1 नं जुगिबिल इउएन एकाडेमिनि जि दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानानै आङो इउएन एकाडेमि साफ्रोमबो गोरायुं आरो सामलाय आफादनिसिम साबायखर बावदों आरो साफ्रोमबो फरायसाफोरनि इयुन जाहाथे गोजों जाथों आरो जाफुंसार जाथों बेखौ सरस्वती बिमानिसिम बोर बिनानै फरायसाफोरनिसिम आङो गाहाम हामलायनायखौ जासिहरदों। नंगौ थारैनो मेट्रिक परिखाया देग्लाय फेब्रुवारि 15 अक्ट'निफ्राय जागोन।
आरो जेरावनोखि जोङो बावथारला समा दा दिनै जोंनि फरायसाफोरा थांनाय समफोराव आसाम सरकारा NEP नि दारै जे मेट्रिक फरिखाखौ बोखांनानै डाइरेक्ट हायार सेकेन्डारि एग्जाम फाथिनाय जासिगोन होननानै बुंनाय लेखा जोङो माखासे फरायसाफोरजों सावरायनायनि उनाव थांनाय बोसोरनैयाव जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव मोजां रिजाल्ट जोङो मोननो हायाखै। मानोना गोबां फरायसाया सानदोंमोन जे मेट्रिक एग्जामा जानाय नंला, हायार सेकेन्डारि डाइरेक्ट एग्जामा जागोन, बिनि थाखाय गथ'फोरनि फरायनायासो माबा जादोंमोन। दा बेखायनो दिनै जोङो फिन फरायसाफोरखौ खावलायदों, गाबोन समफोर जि 15 तारिखनिफ्राय जानो गोनां मेट्रिक एग्जाम, बे मेट्रिक एग्जामाव जोंनि फरायसाफ्रा जाहाथे मोजां फरायथों, बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, दखर आफादफोरा दिनै न'खर न'खर थांनानै फरायसाफोरखौ लोगो हमदों, गार्जेनफोरजों रायलायदों आरो गामिनि आफादगिरि नेहाथारिजों रायलायदों। आरो बेजों लोगोसे जोङो गार्जेन बिथांमोनखौ खावलायनो सानगोन, बेयाव फरायसाफोरा जुदि मेट्रिकखौ मोजां रिजाल्ट खालामनांगौब्ला बेयाव दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा न'खर न'खर थांनानै फरायसाफोरजों रायलायनाय आरो गार्जेनजों रायलायनायनि अनगायैबो बिमा बिफाया मोनसे न'खराव फरायनायनि थाखाय खाबुखौ होनांगोन, आङो खावलायगोन। जाहाथे रावबो मेट्रिक होगोन फरायसाफोरनि न'खराव बेबायदि लोंनाय जानाय, बेबायदि समाज बेरेखा खामानि बा बेबायदि गामियाव बेबायदि मोनसे दावराव दावसि परिबेकखौ जाहाथे जोंनि न'खरा लाबोआ बा जोंनि गामिफोरा लाबोआ, बिनि थाखाय आङो न'खरजों लोगोसे गावबुरा सेक्रेटारि गामिफोरनि बिथांमोनखौबो आङो गोख्रोङै खावलायहरदों, सनितपुर जिल्ला एबसुनि जानानै जाहाथे बिनि सायाव मोनफ्रोमबो गामिनि दिथागिरि आरो मोनफ्रोमबो गामिनि गावबुरा सेक्रेटारिया बेखौ गोख्रों नोजोर लाखियो, जाहाथे रावबो मेट्रिक होगोन फरायसाफोर गोनां गामियाव लोंला जाला आरो दावराव दावसि परिबेकखौ लाबोआ। गान बाजोन जुदि हाबा खेराइ बेबायदि लाबोआ, हाबा खेराइ जुदि दंथारोब्लाबो जाहाथे दामनाय देनायखौ खमायनानै जाहाथे हाबा खेराइया मोजां जालांथों, सारादु जायोबा बायदि बायदि बिथिंनि जि माबा मोनसे खुंथायफोर जायोब्लाबो जाहाथे दामनाय देनायखौ टाइम बायदि दामनानै टाइम बायदि बन्द' खालामनानै जोंनि फरायसाफोरखौ जाहाथे मोजां फरायनायनि थाखाय खाबु होयो, बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायदों। आरो स्पेसियेलि बिमा बिफाखौ गावनि फिसा आरो फिसाजोनि सायाव मोजाङै जोथोन लानानै नैबे मेट्रिक आनजादाव जाहाथे फार्स्ट डिभिजन लाखिनो हायो आरो मोजाङै डिस्टिंसन मारिनानै मोजां कलेजाव एडमिसन मोनथों आरो बिथांमोना मोजां फरायनायनि परिबेकखौ मोनथों, आं बेखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोर जानानै खावलायहरबाय। दिनै 13 फेब्रुवारि, गुबुन बोसोरफोर बायदि देग्लायबो जोङो गियाननि बिमा सरस्वती फुजाखौ जोंनि बे सेनं जुजुबिलि इउएन एकाडेमियाव जोबोद गाजा गोमजायै खुंनो लाहार फाहार खालामदों। आरो बेबायदिनो जोंहा गोबां हाबाफारि लादों। आरो गिबि हाबाफारि हिसाबै जोंहा दङमोन बिमा सरस्वती फुजाखौ बावनाय थिनाय, आरो बेवहाय जोंहा बे हाबाफारिया जानानै थांबाय। आरो जोंहा बे हाबाफारिजोंनो लोगोसे थांनाय 22 तारिखनिफ्राय 22 तारिखनिफ्राय 30 तारिखसिम जितु स्कुल उइक जादोंमोन, बेवहाय देरहासारनाय माखासे फरायसुला फरायसुलिफोरनो जों बान्था राननाय हाबाफारि दिनैनि तारिखआव लाफादों। जोंहा बे हाबाफारियाबो अलरेडि जाबाय थादों। आरो जोंहा गथ'फोरनि मोसानाय, खन्थाइ आवरायनाय, बेफोर हाबाफारिया दा जोंहा सोलिबाय थादों। आरो दिनैनि बे हाबाफारियाव जों गाहाय आलासि हिसाबै हांख्रायनानै लाबोदोंमोन। गाहाय आलासि हिसाबै जोंहा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एनस मोसाहारि सारखौ जों हांख्रायदोंमोन, आरो बिथाङा हांख्रायनाय लेखायैनो सफैनो हादों। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा जोंनिनो सनितपुर जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि हरिचरन बसुमतारी बिथाङाबो सफैनो हादों। आरो बेजों लोगोसे सनितपुर जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि गोबां बिबानगिरिफोरा दिनै जोंनि नैबे हाबाफारियाव फैनानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होदों। आरो जोंनि एसएमसि कमिटियाबो नैबे समावहाय जोंखौ गोबां हेफाजाब होनानै जोंनि दिनैनि नैबे सरस्वती फुजा फालिनायावहाय जोंखौ हेफाजाब होदों। आरो गोबां रायजो राजाफ्रा बेवहाय फैनानै दिनै जोंखौ मदद होफैनायनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो लोगोसे दा जोंहा जानाय लोंनाय गोबां हाबाफारिफोर दङ। बेफोर हाबाफारिया जोंहा माखासे समजों लोगोसे जाबाय थासिगोन।